सालाकाथि समस्तिनि सिङाव दिनै फ्रि सामार कचिं खुंफुंदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिथोन होनाय बादियै कक्राझार जिल्ला कमिटि बिएसइउ, सालाकाथि ब्लक कमिटि आरो इउथ बिपिएफनि बानजायनायाव दिनै 12 नं सालाकाथि समस्तिनि सिङाव मोन 7 फरायसालियाव दिनै बेसेन नाङाजासे सामार कचिं मावबादाखौ बेखेवना होनाय जाबाय। बर' आरो एसामिस मिडियामनि थाखो 9 आरो थाखो 10 नि मेथ्स, जेनेरेल साइन्स, इंलिश ग्रामार आरो ससियेल साइन्स साबजेक्टफोरखौ बेसेन नाङाजासे दिनै 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम सामार कचिं मावबादाखौ लानाय जागोन। दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव गोजौ आरो गेजेर फरायसालियाव मिरु बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। दिनै जोंनि कारिगाव सालाकाथि बिटिसि समस्तिनि सिङाव नैबे दा जेराव आं दं बे कारिगाव हाई स्कुलाव फ्रि सामार कचिं केम्प जेखौनाखि बिएसइउ, इउथ बिपिएफ बा बिपिएफनि सहयोगाव बानायनाय जादों। बेखौ 1 मासनि थाखाय खालामगोन। दिनैनिफ्राय आराम्भ खालामनानै 30 जुलाइसिम जोंनि सारा बिटिसियावनो आराम्भ खालामनाय जागोन, खिन्थु बेलेग समस्तिफ्राव 5 तारिखसोनिफ्राय खालामनाय जागोन। क'क्राझारनि हक बा बिटिसिनि बेलेग समस्तिफ्राव, खिन्थु नैबे सालाकाथि समस्तियाव दिनै 1 जुलाइनिफ्रायनो दिनै 7था जायगायाव बे सामार कचिं केम्पखौ आराम्भ खालामनाय जाबाय। सालाकाथि समस्ति हिसाबै गासै 10था जायगायाव स्कुलाव बानायनाय जागोन। दिनै 7थाखौ आराम्भ खालामनाय जाबाय आरो बे लेखायै आंखौ दिनै नैबे कारिगाव हाई स्कुल, कारिगाव हाइवेनि साहा थानाय हाई स्कुलावहाय इन'ग्रेसन खालामनो थाखाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन। बाव बाहागो लानानै आङो सात्र साथ्रिफोरखौ टारगेट खालामनाय माखासे खोथा बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो माखासे बे स्कुलनिनो पार्मानेन्ट टिचार आरो माखासे हायार टिचारफोर लानानै मेथ्स, साइन्स, इंलिश आरो ससियेल साइन्स क्लास 9, 10 बेखौ नैबे कारिगाव हाई स्कुलाव 1 मासनि थाखाय बिनामुलिया थाइसेबो फैसा होनाङालासिनो स्टुडेन्टफोरखौ फोरोंनाय जागोन, जाहाथे स्टुडेन्टफ्रा नैबे सामार भेकेसनाव जाहाथे गाव गावनि फरायनांगौ जानाखि सिलेबास बा चेप्टार थायो बेखौ गेप थानानै मेट्रिक परिखा होनायाव जाहाथे खुनु उसुबिदा जायालासे कन्टिनिउ फरायलांनो हायो। बे बेबस्थाखौ जोङो बिएसइउ बा इउथ बिपिएफ बा बिपिएफ हिसाबै बेखौ बानायनाय जादों आरो बेयाव गासिबो सापर्ट होदों होनबा जोंनि बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि बा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिथाङा थाखा फैसा फाइनान्सियेलि सापर्ट होनानै बे सात्र सात्रफोरनि मोजांनि थाखाय नैबे फ्रि सामार कचिं केम्पखौ सारा बिटिसि ओनसोलावनो बड मिडियाम असमिया हक बर' हक खालामनो होनाय जादों आरो बेखौ क्लास 9, 10 जों लोगोसे हायार सेकेन्डारियावबो साइन्स स्ट्रिम, आर्ट्स स्ट्रिम बा ससियेल साइन्स बे साबजेक्टखौ फोरोंनाय जागोन। स्टुडेन्टफोरनि थाखाय माबाफोर थांलाय फैलायनि राहा खालामना होदों? बे कचिंआव जिहेतु जोंना गामि सिं ओनसोलाव जायो, गोबां स्टुडेन्टफ्रा सामार भेकेसन होनब्ला न'आव ओरैनो फ्रि टाइम थानो सानो, माइ गायनाय बिदिनो थाइजौ खान्थाल फिथाइ जालाबायना ओरैनो गामियाव थालाबायनो सानो, आलासि जालाबायनो सानो। दा एसे अलसिया टाइपनि जायो आरो सामार भेकेसनबा बयबो बन्द' साननानै लायो। जाहाथे बे धारनाखौ बोखारनो हायो, ओंखायनो जिहेतु गामि सिंनिफ्राय फैनांगौ जायो बिथांमोननि थाखाय एसे एनै ट्रेन्सपर्टेसन इ-रिक्सायानो जा माबा मोनसे बेबस्थायानो जा बिथांमोनखौ लाबोनानै जेरैखिजाया कचिं क्लासाव एटेन्ड खालामनो थाखाय जोङो बेबस्थाखौ खालामनाय जादों। बेखिनियाबो दं। बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट क्लास लाखांनायनि उनाव जिहेतु बिराद गरम बे बोथोराव बयबो खान्थाल, थाइजौ, आनारस बा बायदिसिना जुइस लोंनो लुबैयो, बेखिनिखौ बेबस्थाखौ खालामनाय जागोन आरो जायफोरखौ जों टिचारफोरखौ क्लास फोरोंनो थाखाय हायार खालामदों बिसोरखौबो जोङो दरमा रिमिउनारेसन होनाय जागोन आरो 1 मासनि थाखाय। बेखिनि गासिबो बेबस्थाखौ खालामनाय जादों। सानसेयाव कचिंआ माबा वान टाइम साबजेक्ट नायै साबजेक्ट खालामनाय जागोन, जेनेबा मेथ्सखौबो खालामगोन, साइन्सखौबो खालामगोन, इंलिश ग्रामार इंलिशखौबो खालामगोन बा ससियेल साइन्स साबजेक्ट दंबा बेखौ फोरोंगोन आरो मथा मथि फोरोंजोबगोन। सालाकाथि हिसाबै मोनबेसे फोरोंनायगोन? दिनै सालाकाथि समस्ति हिसाबै 7था जायगायाव आराम्भनि खालामनाय जाबाय बिटिसिनि सालाकाथि समस्तियाव आरो टटेल सालाकाथि समस्तियाव 10था जायगायाव
फ्रि सामार कचिं केम्पखौ खालामनाय जादों दिनै मथा मथि 7थायाव जादों आरम्भ बेलेग बेलेग हाइ स्कुलाव जादों दा नैबे कारिगाव हाइ स्कुलाव दिनैनिफ्राय आरम्भ जासिगोन आरो दानि जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां भेन्सार स्कुलफोर दं दा जेराव जों दङ कारिगाव हाइ स्कुल बेबो मोनसे हाइ स्कुला भेन्सार स्कुलावसो दं इमिया प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो जोंनि बिटिसिआव मोनसे आयेन खालामखांबाय एसेमब्लियाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बेसेबां हाइ स्कुल एमइ स्कुल बा भेन्सार बा कलेज भेन्सार स्कुल कलेजफोर दं भेन्सार हाइ स्कुल भेन्सार कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसिआव जिहेतु इडुकेसना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बे लेखाय बिल पास खालामनाय जाबाय एसेमब्लियावहाय बे बिलखौ दा आसामाव हरनाय जासिगोन फाइनान्सियेल कनकारेन्स बा एप्रुभेल मोनबानो बे स्कुल बा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जासिगोन ओमफ्राय टेट टिचार एपइन्टमेन्टनि जानाखि खोथा जों जेसेबांखिनि मिथिगौ बे मेटारा माखासे केस होनायनि थाखाय माखासे टेट टिचारफ्रा हाइ कर्टआव केस होनायनि थाखाय साबजुडाइज मेटार कर्टआव थानायनि थाखाय बेखौ गभर्नमेन्टनो दा इन्टारफेयर खालामनो हायाखै जेब्लानो एस सुन एस बे कर्टनि केसा डिसमिस जागोन बा बार्डिक होगोन कर्टआ अब्लानो बिटिसि सरकारा जेराव जेराव टिचार एपइन्टमेन्ट खालामनांगौ दं बेखौ एपइन्टमेन्ट होगोन साबजुडाइज मेटारखौ थारमाने गभर्नमेन्टआ केस जाना थानाय मेटार गभर्नमेन्टआ आखाइ होनो हाया केस जोब्बासो एपइन्टमेन्ट होनो हागोन बेखिनि स्टेटासाव दं आरो दा